पुइलानो जतननो टिवाइपिसि नंगै खाका हामया फारो तिनि जों प्रेस मिट दिमान इंकाकाय अमो जे बुसकांनि पार्लियामेंट 5 तारिखो भारतनि संसद जे सिटिजनशिप एमेंडमेंट बिल टुबुइ तंगो ओ सिटिजनशिप एमेंडमेंट बिल त्रिपुराओ जुदि चालुं खाकाय आबो 1993 सनो 88 बाय स्टेट गभर्नमेंट जे शांति चुक्ति माने आबो वायलेशन खलायो आबुनि बागै जों सिटिजनशिप एमेंडमेंट बिल सिनि टिवाइपिसि जों आबुनि बिलाइखाय माने खाखराखायनो जों बिरोधिता खलायो तामनि हिनबा सा आबो जुदि खलायका हिंकाकाय जेटा शांति चुक्ति एकदिके लंघन नुंनाय ता हिंकाकाय 2019 नि 31 डिसेम्बर जरा बांग्लादेशनि जे बर रक्ति हावा हास्तेवा हापायनाय बरक अरनि नागरिक थांखाय सिनि मानथाय तेबो सेपेले जांनाय ताय बरक जों जे संख्या गरिष्ठ तंमाने जों तेबो कमिबोय थांनाय एका आबोनि बागै जों बिरोधिता खलायो एकाकाय शांति चुक्तिनि पार्टनो आंटिनि अरपरि खनानानै नायो आबंखा शांति चुक्तिनि 2B सैजाक तंगो एक्शन वुड बी टेकन इन रेस्पेक्ट ऑफ सेंडिंग बैक ऑल Bangladesh foreign national who have come to Tripura after 25 March 1971 and are not in possession of valid documents authorizing their presence in Tripura. Hikakai abo judi citizenship amendment bill khaika hikakai o chuktino ko longon khlaimani klayo karon oro স্পষ্ট সুজাক তঙ্গ যে 1971 नि 25 मार्च नि परे वो जारा फाइनाय बरंनो रेख्लायनानै सिनुइ रेख्लायनानै कक अर सुजागै तंगो सुतरां सिटिजनशिप एमेंडमेंट बिल जुदिंको खायकाय आसाम चुक्ति हायनो अ तिंको बो आबोनि एगेंस्ट जों मा बोसालायनायता हगाकाय जुदि सिटिजनशिप एमेंडमेंट बिल जुदि केंद्र पास खायकाय फाइनाय 5 तारिख डिसेम्बर हेकाय जों अबनो सुप्रीम कोर्ट थानान बागै विभिन्न जदा त्रिपुरानि विभिन्न एनजीओस बा विभिन्न उनको जे संगठन तंग जरा सोशल सार्विस जरा खायतंनाय एक सिविल सोसाइटी तंनाय बरक बाफाय कथावै जोंबो एकटा उनको सुप्रीम कोर्ट केस दाखिल खालायनायनि बागै जों चायतंनाय एवं एनआरसी केस बुबाग्रानि नेतृत्वे जेबाबे जों सुप्रीम कोर्ट केस खालायका ठीक तेमने सिटिजनशिप एमेंडमेंट बिल पास खायबो जों अमतिखायनो कायसा जों बुबाग्रानि नेतृत्वे फनंथन बा सोशल इनको सोसाइटी नि बा सिविल सोसाइटी नि माध्यमे फनंथन जों केस कायसा फाइल खालायनायनि बागै जों वानसुगै तंगो एवं टिआरबो उंगै तंगो हेकायते कायसा जों नायो जे त्रिपुराओ ताबो मिजोरामनि जे चिनि बर दफानि बरर विशेष करे रियां हदानि बरर जारा ताबो अर कांचनपुर तंग फाइजाओ के बरकनो विभिन्न बरक रिफ्यूजी हिनै ब्लाइकाय मुंसितरा फारि जेतमोन बरक रिफ्यूजिया बरकखा डिस्प्लेस पर्सन हंगाकाय बरक चिन त्रिपुरा हानिनो बुसा जरा कायसो बरक दुमुर आमचाय तंमाने दुमुर बानथेमानि यागुलो बरक आरनि का दोखा हंगाकाय बरक नखो खिबै खारिमा थांका हकसाते साथे बरक मिजोराम सगैका एका बरक ताबो आरो गन्नगुलुमान पुरा चिनि हास्ते फाइतं फाइका एका दीर्घ बरक प्राय 20 बছর चिनि हास्ते ताबो टंटंगो एका चिनि बुबागरा कांचनपुरा थांपुरो आं निजेबो थांका बुबागरान लगे चिनि सुरनबो माइरम 40 इनको पैकेट लांगै थांका बबो एका जों जतन अन्यनो बरक बसं थांका चिनि संग्रामो थांका एक गोबां खायसे महाराजा नेतृत्व थांका जों थामनि यागुलनो आरो जे एकटा सेटेल महाराजा जे जागारि ओइ बरकनो त्रिपुरा हास्तेबनो एक सेटेल खायनाबो जे डिमान्ड खालायमानि आबनो तिनि गभर्नमेन्ट बो आमतिनो सिद्धांत मानाखा तामनि हिनबा तिनि जों नुखा पत्रिकाओ जे त्रिपुरानि चीफ मिनिस्टार माननीय मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव बबो केंद्र सरकारनो कायसा कक्टुमार हरै सासिका जे जे बुरो बर रगनो त्रिपुरा हास्तेबनो बरनो सेटेल खायनानै उंथुन हिनै कक बरनो रिखा आबन बागै जों बुबाग्रानोबो ताय चीफ मिनिस्टारनोबो कक्टुन सैमानि बागै आं हामबाया फारो तामनि हिनबा चिनि दफानि बरनो एडिसिओ सेटेल खालायनि रिनानि बागै गोबां मा हा जागा दंगो जेखाने निन टीएसआर केम्प खालायनासे निनि अनेक गोबां मा हा बरक दखल खालायनाखा तारपरे ताबो बीएसएफ फायरिं खायनानै जागारिनानै अनेक गोबां हा बरनो रिना नाय दं आबोनि सेचिनि दफानि बरनो रिना नंथुन हिनै जों अंग खायो एकायते कायसा ककंखा जों मबो क्लियर खाय साना नायो जे जों जे तिनि जे पेपार जों तेबो नुखा जे एडिशनल एम्पावरमेन्ट खालायनानै बागै जे गभर्नमेन्ट जे इंको खायलाक्या अबनो जों मन्त्रि सभा जे सिद्धांत नाखा
अमनबो जों खा काहाम याफारो तामो हिंगाकाय एडिसिओ जे ताबुक जे गभर्नमेंट जे प्रपोजल रहमानि अरो डाइरेक्ट फान्डनि कोनो संस्थान गरै आबुनि बागै जों 244 नि ए दारातै संविधाननि आर्टिकल 244 ए दारातै एडिसिनो एम्पावरमेन्ट निनानि उंखन आबो रेखा हिंगाकाय आरो 280 बो जुक्तं थांगो एबं डाइरेक्ट फान्ड फलायो हेकाकाय तिनि एडिसिनि जे मुंनो सलायनानि बागै जे प्रस्ताव बिजाखा दा त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिल अ त्रिपुरा शब्द जोंनो पुइला नोंखौ हाई पावर कमिटि फाइफ्रु त्रिपुरा बा मडेलिटी कमिटि फाइफ्रु जों जे मेमोरेन्डाम साबमिट खायमानि आरो जोंनो त्रिपुरा पुइला कगनो आबनो आमथेखाय टेरिटरियेल काउन्सिल बा स्टेट काउन्सिल खायनानि बागै जों दाबि जा नंमानि सिनो त्रिपुरा कगनो गभर्नमेन्ट नाहारका होनै जों खा खालायो एकायताय जों 40 ता सीट सानमाने एडिसिओ अ जागा तिनि 50 ता सीट खालायनाय होनै बर प्रपोजल लेखा आबोनि बागै जों खा काहाम याफारो तामनि हिनबा जेता प्रस्ताव काहाम जों आबनो खा काहाम बाय लामजांनाय जों हामजागो अब जेता हामिया जों आबनो खाय प्रतिबाद खालायनाय दा जों सेलोंगो आबरंनो खाय एकायता कायसा ककंखा ताबो एडिसिओ जे डाइरेक्ट फान्ड खालायावै टेरिटरियेल प्लेनिंग कमिटि जे खालायमानि अ टेरिटरियेल प्लेनिंग कमिटि खालायखाय आबो राज्य सरकारनि माध्यमेनो थानाय आबो बाय कुनुं कंग्लाक सुतरां डाइरेक्ट फान्ड खायखाय निजेनो प्लेनिंग कमिटि खायलायै कायसा अंक खायमानो हेकाय आबो राज्य सरकार जाहाते याक थेबें माया तैखायै जेता चिनि एम्पावरमेन्ट नि खांखायबा एडिसि निजेनि याक बैनो नायकल माननाय हिनै आं खाख्लायता हेकाय चिनि लुकुरबो अमनो नायै दंगो।